खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा बिब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै नोंसिनि रिक्वेस्ट बायदिनो आं मोनसे भिडिअ लानानै फैबावदों दिनै मोनसे खोथा आं बुंनो सानो नोंसोरो गोबांथार मानसिफ्रानो आंनि नाम्बारखौ बिहरो नाथाय आंनि नाम्बारा होखादों चम्पा बिब्लगनि फुल एड्रेस भिडिअआवहाय नोंसोरो बेनिफ्रायनो लानानै आंखौहाय कल खालामनो हागोन एबा SMS खालामहरनो हागोन नांथारगौब्ला एक्चुअलि इयो हौवाफोरनि थाखायहाय माने जायफ्रानाखि बिफा जानो हायाखै एबा गथ' मोनाखै हाबा जाखांनानै बिसोरनि थाखायहाय दिनै गोबांथार मानसिफ्रानो आंनाव रिक्वेस्ट खालामहरदों माने जोङो स्पर्म खम जाब्ला जों मा जानांगौ मा जानाङा जों मा खालामनांगौ दिनैहाय डक्टरनाव थाङोब्लासो मोनथियो दिनैहाय स्पर्मआ खम ना बारा दिनैहाय गथ' मोनैया सोरनि मा प्रब्लेमनि थाखाय मोनाखै बेफोरखौहाय आं दिनै रायलायगोन लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नाय मानि थाखाय स्पर्म खम जायो आरो मानि थाखाय स्पर्मआ दुरबल जायो बेनि बारेयावहाय आं रायलायगोन दिनैहाय स्पर्म गैयाब्लानो दिनै बिफा जानो हाया एबा गथ' जानो हाया दिनै सोरनिबा मा जायो सिमेन्टआथ' गयो नाथाय बिनि सायावहाय माने स्पर्म बै एम्फौआ फैया एम्फौआ सोरनिबा मा जायो खायफानिया दुरबल ओमफ्राय खायफानिया एम्फौआनो जाखाया बे एम्फौ फैयियानो बे सिमेन्टआवहाय एम्फौ थायिया मा होनो बेखौ एजुस्पर्मियाबो होनो लोगोफोर बेफोरबायदि ओमफ्राय सोरनिबा मा जायो बे स्पर्मआ माने खम जायो आरो एबा बेफोरबायदिनो हौवा हिन्जाव रिलेसनाव थाब्लाबो माने गथ'आ थाया बेफोरबायदि गोबां दङ दायो गोबां बिफा जानो हायै गथ' लागौ सानबाबो मोनाखै दिनैहाय हौवाफोरनि थाखायहाय बेफोरबायदि हौवाफोरनियावबो बेफोरबायदि प्रब्लेम जायो स' दिनैहाय मा जानांगौ एबा मा जानाङा आरो जों मा खालामनांगौ बेखौ आं खोन्थागोन माने दिनैहाय बेनो जाहैबाय लोगोफोर बेफोरबायदि स्पर्म खम जायोब्ला जोङो गोबां माखासे बुस्थुफोरखौहाय जानांगौ एबा माखासे नेमफोरखौहाय जोङो फालिनांगौ जेनेबा जोंनि देहाफोरखौ जोङो माबायदि बाहायनांगौ लोगोफोर दिनै स्पर्मआ खम जायोब्ला जोङो निस्सय जोङो गथ'खौ मोननाय नङा ओमफ्राय बेखौ जोङो बारायहोनो दुरबल स्पर्मखौ जोङो बारायहोनो थाखाय जोङो माखासे एक्सारसाइज खालामनांगोन जोङो BMI बडि मास इन्डेक्सखौबो जोङो नर्मालाव दोननांगोन जोङो मोदोमफ्रा गिदिरब्ला मा खालामनांगौ लोगोफोर जोङो अजनफोरखौ खमायहोनांगोन जोङो जानायखौ खम खालामनानै जोङो एक्सारसाइजखौ एसे बारा खालामनो नांगोन लोगोफोर ओमफ्राय एक्सारसाइजखौबो अभार एक्सारसाइज खालामनो नाङा मानो होनोब्ला अभार एक्सारसाइजआबो माने स्पर्म काउन्टखौहाय दुरबल खालामो लोगोफोर स' जोङो बिदिनो मिडियामनि एक्सारसाइज खालामनांगोन एर'बिक एक्सारसाइज खालामनांगोन नेटआव नायब्लानो इउटुबफ्राव नायब्लानो मिथिखायो एर'बिक एक्सारसाइजफ्रा माबायदि लोगोफोर ओमफ्राय मा खालामनांगौ लोगोफोर जोङो माने डाइटफोरखौहाय मेनटेन खालामनांगोन जाय बुस्थुआ जिंक गोनां एबा जिंक मिनेरेल्स गोनां जोङो बेफोरखौ जानांगोन जेरैहाय जोङो बेदरफोरखौहाय लिमिटनि जानांगोन ओमफ्राय जोङो बेसेबां हायो फिथाइ सामथाइ फ्रुइट्सफोर जेनेबा जोङो फिथाइ सामथाइफोरखौ जोङो आपेल आंगुर जिखुनु फिथाइ सामथाइफोरखौनो जोङो जानो हायो ओमफ्राय जोङो मा जानो हायो आलमन्ड केसिउ नाट लेगिउम्स बेफोर स्प्राउट बेफोरखौहाय जानो हायो लोगोफोर ओमफ्राय बे माबाया स्पर्मआ हेल्दि जाबोयो लोगोफोर ओमफ्राय जोङो बेसेबां हायो ग्रिन लिफि भेजिटेबल्स दिनैहाय मैगं गोथांफोरखौ जोङो जानो नांगौ मानो होनोब्ला बेफोरखौ जायोब्लाबो जोंनि बडियाबो स्ट्रं जायो देहायाबो ओमफ्रायहाय बे स्पर्मआबो माने हेल्दि जाबोयो लोगोफोर बेफोरखौ जादेरनो नांगौ जोङो मुलिजों लोगोसे जोङो माखासे जों गाव गावनि बडिफोरखौहाय देहाफोरखौहाय जोङो मेनटेन खालामनांगौ होमब्लासो जोङो गथ'खौहाय जोङो मोननो हागोन आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो मा खालामो भिटामिन A B C जाय बुस्थुआवहाय जोङो भिटामिन गोनां जे भिटामिन A भिटामिन B भिटामिन C बेफोरखौ जोङो जानांगोन भिटामिन Cआव जेरैहाय गोखै बुस्थु जानो नांगोन जोङो माब्लाबा समाव लिबुफोरखौ जानो नांगोन सन्थ्राफोर टाइम जोङो जानो नांगोन मौसुम्बिफोर जोङो जानो नांगोन आमला फिथाइफोर जोङो माब्लाबा जानो नांगोन भिटामिन Cआबो मा खालामो लोगोफोर बा मा स्पर्मखौहाय स्ट्रं खालामो आरो बेजों लोगोसे मा ABC जुइस जेरै एप्पोल बिटरुट ओमफ्राय केरट जुइस जोङो गाजर जुइस गोथाङैब्लाबो जोङो जानो हायो ओंख्रि संनानैबाबो जोङो जानो हायो जोङो बेफोरखौबो जुइस खालामनानै लोङोब्ला माने जोंनि स्पर्मफ्रा माने हेल्दि जायो आरो ओमफ्राय मा जानांगौ लोगोफोर माने आरो मालाबा समावहाय मा जायो सिम्पल एन्टिबायटिकनि थाखायबो माने स्पर्म काउन्टआ माने ल' जायो लोगोफोर दिनै डक्टरनि बुंनाय बाथ्रा बियो लोगोफोर बिनि थाखायनो माने जोङो डक्टरनावहाय कनसाल्ट खालामनांगौ जोङो सिमेन एनालाइसिस खालामोब्लासो जोङो मिन्थियो दि गथ'आ मोननाय मोनि एबा सिमेन काउन्टआ
खम ना बारा जों डक्टरनाव थांब्लासो मिन्थियो। स' बिनि मोजां उन्दुनांगोन। दिनै सोरबा मा जायो टेनसन जायो गथ' मोनाखै होननानैहाय बेफोरबायदिनो जौफोर लोङो, सिगारेट सोबो, थांखु जायो, बेफोरबो नागारनो गोनां। जायफोरहानाखि स्पर्मा खम बेफोरखौबो नागारनांगौ। थांखु जानायाबो माने एफेक्ट खालामो जाहैदों। बै स्पर्म एम्फौखौहाय माने खमायहोयो एबा दुरबल खालामो। दिनै बे एम्फौआ दुरबलबानो माने गथ' मोननो थाखाय खस्थ' जागोन। बेनिखायनो बांद्राय जौ लोंनायफ्राबो एसे खम खालामनांगोन, सिगारेट सोबनायफ्राबो खम खालामनांगोन लोगोफोर, होमब्लानो माने गथ'खौ मोननो हागोन आरो। ओमफ्राय जेरैहाय जांक फुड, पास्ता, पिज्जा, मम', चावमिन बे बुस्थुफोरखौहाय खमायनांगोन। मैदानि बुस्थुफोरखौ खमायनांगोन। कार्ब'हाइड्रेट बाराब्लाबो माने जानाय बे कार्ब'हाइड्रेट जि बुस्थुआव कार्ब'हाइड्रेट थायो बेखौ खमायनांगोन। जेरैहाय जोङो ओंखाम, मैदानि बुस्थु, रिफाइन्ड फुड बेफोरखौहाय माने खमायनांगोन लोगोफोर। होमब्लानो माने बे स्पर्म काउन्टआ आस्ते माने स्ट्रं जालांगोन आरो मोजां जालांगोन। ओमफ्रायहाय माने गथ'आ थानो चान्स थागोन। आरो लोगोफोर ओरैबायदिबो मालाबा समावहाय मा जायो माने माखासे जब जेरैहाय कम्पिउटारनि खामानि, जाय मानसिफ्रा कम्पिउटारनि खामानि बिराद मावो, आरो जाय मानसिफ्रा इन्जिननि खामानि मावो, गरम बुस्थु जि जायगायावहाय बे प्राइभेट पार्टनावहाय जेनेबा गरम जाबाय थानाय बेफोरबो मानो स्पर्म काउन्टखौहाय खम खालामहैयो एबा गाज्रि खालामो। माने बे स्पर्मखौहाय साननानै नाय लोगोफोर। दिनै जाय मानसिफ्रा लेपटपनि खामानि मावो, बे लेपटपखौ दिनैहाय फेन्दायाव लायो, नाथाय बे प्राइभेट जायगायावबो नांहैयो। नांहैनानै मा जायो, बे गरम जायो। गरम जानानै माने माखासे स्पर्मखौबो बियो मा खालामो लोगोफोर, एफेक्ट खालामो एबा नस्थ' खालामो बे गरमजोंहाय। बिनि थाखायनो माने बे प्राइभेट पार्टनावहाय बांद्राय इनार वेरफोरखौ बांद्राय टाइट गाननो नाङा। मानो होनोब्ला बेफोरजोंबो माने स्पर्म काउन्टखौ खम खालामो जाहैदों लोगोफोर। बांद्राय हिट नाङोब्लाबो बे जायगायावहाय माने स्पर्म काउन्टआ खम जायो। माखासे बे इनफेक्सन एबा बे टेस्टिसावहाय इनफेक्सन जानायनि थाखायबो माब्लाबा समावहाय मा जायोनो, बे स्पर्म काउन्टआ खम जायो लोगोफोर, ओमफ्राय दुरबल जायो। बिनि थाखायनो इनफेक्सनफोर जादोंब्लाबो जोङो डक्टरनाव थांनो गोनां, मोजां ट्रिटमेन्ट लानो गोनां, होमब्लानो माने प्रब्लेम जानाय नङा लोगोफोर। दिनै गिदिर डक्टरफ्रानो बुंदों लोगोफोर, बेयो आंनि बुंनाय बाथ्रा नङा। दिनैहाय नोंसोरबो इउटुबफ्राव नायनो हागोन बेफोरबायदि, आरो नोंसोरो फरायनो हागोन लोगोफोर। बेफोरबायदि आरोखि हायोबा बेफोरबायदिनो थान्दा दैजोंहाय दुगैनांगौ एबा थान्दा दोननांगौ आरो बे प्राइभेट पार्टखौहाय, बे हौवाफोरनि जे प्राइभेट जायगाखौहाय। बेनिखायनो लोगोफोर दिनैहाय नोंसोरो मोनथिबाय दिनै मा खालामनांगौ, आरो नोंसोरो डक्टरनाव थां। दिनै जायफ्रानाखि गथ' मोनाखै, हौवानि प्रब्लेम ना हिन्जावनि प्रब्लेम निस्सय मोनथिगोन। दिनै स्पर्म खमनि थाखायबो गोबां मानसिफ्रा गथ' मोननो थाङाखै। स' नोंसोरो बे भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो। हामबायसै।